खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावन्थामखौ फेन खेबसेयाव बरबावबाय सबाय मा जेव जेव फगबारनाय महर लानो सोनाफोर दामुगाय इनफाय ब्लग्सखौफोरा जोजासिनो लांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय टाइमलाइनाव नायनानैथ' एसे मोनथिखाबाय मानसिया मानि लाहार फाहार खालामगासिनो दङ आइयाबो नानाथार आरोना बिदिनो जा हायो जा दङ ओमफ्राय आंबो एसे माने सुमफ्राम फिथाइखौ एसे माने गिदिर गिदिर लावदुम लावदुमखौ हाननोसै होननानै दाउआनो जाख्लाजोब्बाय आरोना आखायाव लादों ओमफ्राय फिसाजो जा सिथों सिथा खनगासिनोहाय अना खाना ओमफ्राय बाराखौ मा बुंनो सोनाफोर आं दासिमबो थाइसेबो जायाखै आरोना हाथायानो दासिमबो मा होनना बुंबावनो थिग जायाखै नालाय ओंखायनो ओमफ्राय आंनि आइनि हालोदखौ नोंथांमोना एसे नोजोर होसोनाफोर नायलाय बिराद गोलोमो आरोना जों मा गोलोमो आइया बिनिफ्राय डाबल गोलोमो ओमफ्राय बिराद दुरबल जादों आरो बे सानथामसोआव बांसिन दुरबल मोनदों जाहैदों माने गरमा बाराबाथाय आइनाबो दुरबला बांसिन जायो सोनाफोर उन्दुबाथाय बेस्रा ग्रो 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 थाङो आरोना बै खाथिनि आनैयाबो दाखालिफोर नोंसिनि आइखौ एसे थाब थाब सिखारनाय नुदोंमोन माने सिखारबानो खोरखि खेवखायो नालाय नुहुरलायखायो नालाय ओमफ्राय दासान्दि माबा थाब थाब खोरखि खेवनाय नुहुराखै होनना बुंगुलायबाय आरोना मानो होनबा आइया दासान्दि बांसिन दुरबल जादों नाथाय मा खालामनो सोनाफोर दुरबलबाबो दुरबल नङाबाबो गावनि खामानिखौ गाव मावनानै जाखानांगौ होननाय बायदि बयबो आरोना बेबायदिनो अबस्था थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन बक्स नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो माने बैसोथार जायाखैबाबो बिराद बैसो जानाय बायदि अबस्था जाबाय आरोना आइया आं बेनि सिगां ब्लगसआव देखायदोंना आबैया जोंना माइ गायदों होननानैथ' आइमोननि बिखुनजोआनो जुदि माइ गायनो हादोंबा ओमफ्राय आइनि हालोदखौ नायदो आरोना ओरैबायदि माने सिङाबो मा हिसाबै इसिबां आइना माने साग्रा आरोना आइया माने एक टाइम माने मोनसे जायगायाव बारा मोजां गसंबाय थानो हाया बियो जिरायनांगौ नङाबा उन्दुनांगौ आरो बेबायदि थेवब्लाबो बिस्रा गावनि खामानिखौ ग्रोब ग्रोब मावनानै जागासिनो आरोना ओमफ्रायथ' जोंनि लाहार फाहारनि खोथा नालाय आइयाबो एकदम हालागै दाहा माने थैसोमलायबाय आरोना माखौथो बुङो बिमानि अननाय नङा होमबा सोनाफोर थ' जा हायो एसे रेडि खालामनानै लागोनसै आङो जोंनाथ' हजों लालियाफारायावहाय थाइथाम ना माल' थाइदों एबार फार्स्ट टाइमनो ओंखायनो बेखौ गोदै नालाय आगोलाव जादोंमोन आंबो एबार जायाखैबाबो ओंखायनो एसे लांनोसै आरोना ओमफ्राय सुमफ्राम गोजाखौ आइया खाखांबायानोमोन आइनि खामानिखौ आइ आंनि खामानिखौ आं आरोना सोनाफोर हाबाय मानो थिखां हाला हाला दिलाय थिखांलाय नायनो आङो नायनो थिखांलाय बेखौ थिखांलाय सुमफ्रामखौ आयै बिमाया हाना नों खनदोंना सोनाना आबैया ओइयाव लेबु खाहैदों र' नै जोंनो थांनो आगान सुरदोंमोन आरोना ओमफ्राय मा होनो दानि बै आनै मोनाव आं साहा लोंबोदोंना मैया मोनानि 9थासोआवहाय आनै मोनावहाय एकदम गालफाफ्राया दाउखौ संनानै थांबायनो आरोना ओमफ्राय बेखौनो एसे गथ' लानानै गिस्रोम मोननानै आइया आं लायनोसै र' होननानै ओरै फै सिथों सिथाना आंनो थांनो ओंखारदोंमोन जारलासो रेडि जाजोब्बाय आंना ट्रान्सफार बुस्थुफ्रा ना ट्रान्सफार जानो लागाफ्रा ओरैहाय मालाया मा लाङो आंहा बेखौनो बुथुम बुथाम बिमा बुरिनि बुथुम बुथाम ओमफ्राय लेबुखौबो मालाय हानबानो मोनो एफा बुरजा आइदै जोंहाबो न'आव लेबु दंखायो न'आव लेबु दंखायो फिसा फिसा आं उनाव क'क्राझाराव थांबासो लानो होननानै एसे लादेरदों नै इयो थुमफ्रु थुमफ्रु गुसुं गुसुं खांख्रिखलाखौसो बारा फसायासै आं गोमोन गोमोन जाजोबनायखाय आबैमोननिखौसो एसे लाबोबानो जागौमोन आं आबैयाबो जासिदोंमोनलाय आं नायासैना नोंसिनाव दङ होननानै ओइ आंना जंगलि मंगलि आरोना मालाय माखौ लाङो मैगङानो बिसिनावबो गैयाबा जेबोआनो भिन्दियाबो गायदोंमोननो मा जाखोनो ओमफ्राय नै आरोबोथ' जंगलि मंगलि सिगां ब्लगसआव आङो खानाय देखायखादोंमोन ना जा बाख्लाफोरानि मादै खानाया ओमफ्राय पटलाथ' लकेल लाबोनाया बेफोरनो आंना थांगोन आरो सोनाफोर उफाय गैया आरो जेबो गैया बर्थमान फाथै दङ लांबालाय एसे हानायनोसै आं गैलाहाय बेखौखि लाबोयो होनजालायनायसो जानोसै आङो बिखुनजो बिमाजों आरोना खांख्रिखलाखौ एसे नायबावनोलां गोथां गोथां थ' सना थ'बायथिनो थ' बिफां गोजौआवसो रिदिं रिदां दङमोन ओइ बिफां सिंफ्राव आरोना माखासेथ' मोनलाजोबखाबाय हनै लिंलाला ओइ फै आइया नैबेनि गाहायनि बिफांनिखौनो बैसांनिखौनो खालाबायबाय आरोना बेयावबो मोनस्रो मोनस्रासो नोंबो थांफागोन बबेहाय थांबाय बायनोसै
आं बारा गोमोनखौ बायोलै बेगर रिदिं रिदांबाथाय थाइब्रै मोनसाबबाय गोथां गोथांखौ नैदिखौसो मोजां मोनो आंहा गोथांहांनो खुमब्रायाबो थाइसेल' नै एखमबा दानि मिनिना थैनोसै आरोना आइया एसे खादों नालाय लेबु लेबानो फंबाया खुमब्रा थाइसेखौबो खाना हरदो फिसाजोनो गरमा बबेयाव हाबस'हैनोबो थादों होननानै मालाय बिमाखौ जि हिंसा आरोना खुमब्रा थाइसेखौ हरजानो गिदों आंनो बिमाखौ लांखाया माथो आंबो बेयो थोआ माथो जोंनाव बिमा फिसानोबो थोनाय नङा अमा फवासेजों सारायावनो जोबलांगोन देरथों थाइसेल' गावस्रा एसे देरबा बिमा फिसा मोनजागोन आरो गैला सोरनाबो थाइब्रैल' मोनदेरबाय आङो नांला आरोना सेस एसेल' हानबायहां 10थासोल' दां जाखाया मायाबो मा होनना बुंनो जाबाय आंना बेनोसै गैला आरो निजानि हेलिकप्टारजों हान्थिनायनि खोथा नालाय बिराद माने साबधानै खाथुम लांनांगौ आरोना नङाबा हेलिकप्टारफ्राव बोरैबा गोलैबा सोर खनथुमनो बास्लाबनो हानाय नङाना मा जागोन सनाफोर माबा मोनसे लांनो लुगैबाबो एकदम मारै लांनो मारै मानो लिलिलाला बिसो आरोना ओमफ्राय नै आंना मा होनो थास' बिबार आरोना खमसे खम मुथाथाम खाबाय आङो मादैजों आंजों आरो ओमफ्राय मुथासेयावथ' 20 थाखाखा थ' बियो खमसे खम 60 थाखासिन जाबाय आरोना आं बायनानै जानानै मिन्थिथारबाय आङो 20 थाखाना बेसेबां गोलैयो ओमफ्राय खांख्रिखला गोमोनखौबो खनसेनो आरोना जाजानायखौ जानोसै जाजायैखौ मालाय माया अमानो मा होनो संफाना होगोन अमानो ओंखाम संनायाव बिदि सानबाय आरो ओमफ्राय जाबाय एसे माखासे लेबुखौ लाजोबासै आङो ओमफ्राय लेबु थुमफ्रुखौबो एसे लाबाय आरोना थुमफ्रुआनो जानो साबसिन खिन्थु बेगर आरो ओमफ्राय दाना मनायाबो नायलाय जा गोदान आरोना मना मोनसे होबावदोंमोन आबैया गोदानथार नाङा आरो फिसाद्राय बेखौनो लांगोन मानो होनबा लाबोफिननायनि गेरेन्थि गैखाया नालाय लाजिथाराबो नालाय एफा मना बोरायखौबो लानोबो नों लानो हागोन ना होद लानांगोन जानाय नङा बेयाव सोगोन सोनाबोन बेयाव दा थांनो लागाबा ट्रोब सोनानैल' लांसै आरोना जाखाजोब्बाय थाथ'दोंसो एसे जाबाय जोंना थेलेबले पेकिंआ आरोना ओमफ्राय लगायथ'नाय माबाखौ बिसना ससेखौ बाबाथ' लांखानोसै कालार होनानै बेरेंसिनि अबस्था गैला आरो बग्रा बग्रि सुखाजोब्बाय आंहा बे न'आव कालार होनायाव नै आमाइ मोना मा खालामना जोबखो मिस्ट्रिफ्रा नै लादो हमदो बना दोननायखायसो सानजों हा आथिङावसो बिसिना गिदिर गैयाबाबो खम जारलाहाय सनाफोर बे बिमाजोंनो लेथुं बादि उन्दुजोबोबा बिसोरबो दे फै मालाय आबैया जिरायबाय थागोन जा अजनखा बनखाबायब्रा जों एबारना ओमफ्राय बे फैगासिनो बिमाजों ओंखाम बोथिसे ज' जाखासै खामसालियाव लागाव फांखा लागायनानै जाहैनोसै आरोना बैयावहाय मबाइलखौ चार्ज होनोसै मामारनो जायै लोङै थाबनो ओंखारलांसै थाब माने माबानि 12:30 जालायबाय आरोना थाब सानबाबो जाया बिदिनो आरो गरम थाखायनो थेवबो उफाय गैया फैबाय जखन थांखानांगोनबो मानसिया नङा होमबा आरो गरमाव मा बेरायबाय थादोंबो साननो हागौ सोरबा उफाय गैया आंनि सेराव बे बुरि माखाया सौहैया नालाय आंनो बे बुरि माखानि सेराव सौहैनांगौ जायो आरोना उफाय गैया बे गथ' सानैखौ लानानै आं थानोबो हाया जगाजग जायाबा ओंखायनो बाबाथ' ओंखाम जागोनसै ओमफ्राय सोरनाबा थफ्ला थफ्लायाबो जाखिनि जुनांगौ जाखाजोब्बाय नालाय आरो माथोबाव जाखां लोंखां एसे सावराय होनलाय माने लुस'नानैहाय जोङो रौना होनोसैबो आरोना जेने थेनेनो गरमनि बिथोरखौ सौसिबाबो ओमफ्राय आङो ब्लग्सखौबो गोलाव खालामला बेखिनिखौनो शेयार खालामबाय गाज्रि मोननांला आरोना बेफोरखौलाय मा देखायफ्लेबाय थानांगौ होननानैहाय आं बिमा बिफा न'निफ्राय मा बुस्थुखौ मा माखो बेफोरखौनो एसे शेयार खालामबाय आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय